गिबि गिबियावनो बयनिसिमबो माने हरखाबै मेसेजखौ होनो गोनां जाबाय। जों दहाय माखासे जोबथेसालि सिंनि जिबायदि जों माखासे प्रग्राम लादोंमोन, बे प्रग्रामनि सायाव जों सावरायनायाव गासैबो खोथाया गोरोबलायदोंमोन। माने 50 जना हाबबाय आरो दसे मोसानानै आरो दसे जानाय लोंनाय खालामनानै दसेनि उनाव ओंखारबोसिगोनलाय 1 घन्टासोनि उनाव आरो नेक्स्ट 50 जन हाबलायबाय आरो बेबायदिनो ओंखारबोलायबाय आरो नेक्स्ट 50 जन हाबलायबाय। बेबायदि जोङो 200 निफ्राय जों 300 सिम जों सावरायदोंमोन। गासैबो खोथाया गोरोबलायदोंमोन। नाथाय दसे उनाव जोङो बेलासिनि 4 बाजि बा 5 बाजिसोआव जोंनि खाथियाव फन फैबाय, माने गासैबो हारिफ्रा बयबो बेहाय बाहागो लागोन। जोंनि हारिल' नङा, गुबुन गुबुन हारि। दा मा जाहैबाय, एक्सएनडिबिनि जानानै जायफोर बिग्राय सार, फुंजा सार बिथांमोना बेहाय बाहागो लागोन। गासै आरो आलासिफोर जायफोर जोबथेसालिनि न'खरनि बिदा फंबाय बिमा बिफा फैगोन, गासै माने गोरोबनानै मोसाखावरि आरो बिग्राय सार आरो फुंजा सारमोन आरो न'खरनि आलासिफोर गासैजों मिलायनानै 50 जनखौल' माने जोंनो पारमिसनखौ हरफिनबाय। गुवाहाटियाव थानाय एक्सएनडिबिफ्रा जुदि 30 तारिखनि बे प्रग्रामाव हाबफैबा सिङाव माखासे आलासिफ्रा हाबनो हानाय नङा। दा जों माखासे समफ्राव जों रायजो राजाफोरनो जों मेसेजखौ होदोंमोन आरो दहायनि जोङो 11टासो बाजियाव जों थांनानै खमसे खम जों एक्सएनडिबिफोर जायफोर जोबथेसालियाव दं आरो जायफोर बेबायदि सरखारनि माखासे सारमोनजों जों सावरायनानै माखासे हाबलायबाय, ओंखाम जाबाय आरो दसे जायनि हान्जाया हाबनानै मोसाबाय दसे आरो ओंखारबोबाय आरो गुबुन हान्जाया थांलायबाय, हाबलायबाय, ओंखाम जाबाय, ओंखारबोबाय। बेबायदि जोङो प्रग्रामखौ 200 निफ्राय जों 300 जनजों सावरायनाय जादोंमोन आरो गासैबो खोथाया गोरोबलायनाय जादोंमोन। नाथाय गुबुन गुबुन जातिफोराबो बेहाय बाहागो लागोन। दा जोंनिफ्राय 50 जन आरो सोरबा हारिनिफ्राय 50 जन आरो गुबुन हारिनिफ्राय 50 जन बेबायदि आलासि हांख्रायदों। दा बेबायदि माखासे गुबुन गुबुन हारिनिफ्राय जुदि 50 जन थाङोबा जुदि बहुद मानसि जायो। बिनि थाखायनो माखासे बेबायदि जोंनिसिम खबरखौ दैथायहरबाय। जोंनि थाखाय दुखुनांथाव। क'क्राझारनिफ्राय जों फैबाय थानाय समावनो माखासे जों गोनो गोथो जानाय, जोंनि गोसोआव माखासे बे बाजेटनि सायाव जों गोनो गोथो जानाया स्पष्ट जाबाय। माखासे इउटुबनि गेजेरजों बा ससियेल मिडियानि गेजेरजों जि बिदाय सारा खबरखौ मोननानै देरहासार इस्लारिनाव फन बुनानै माखासे जोबथेसालियाव अमा हरनायनि थाखाय सावरायहरदोंमोन। नाथाय बे जोबथेसालियाव अमा सोनायनि थाखाय पारमिसन गैया आरो बेबायदि समाव दिनैनि बे समाव अमानि अनगायै जि बिदाय सारा मा हरनो हायो, आंनि चेनेलनि नायगिरि आरो गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव देरहासार इस्लारि आरो जोंनि गासैबो लोगोफ्रा क'क्राझारनिफ्राय जों मैया मोनायाव गुवाहाटियाव हरनि 1टायाव मोनफैदों ना, हरनि 1टायाव मोनफैदों। बेबायदि समाव जों क'क्राझार जिल्लानि माखासे रायजो राजाफ्रा जेरैबायदि थाइसेबाबो थाइनैबाबो जोंखौ जिबायदि माथो होदों, जेरैबायदि माखासे इउटुबनि गेजेराव भिडिअफ्राव नुनानै रायजो राजाफ्रा माखासे मेसेज होनानै सोरबा साफा सानै आरो गामिनि रायजोफ्रा जोंखौ लिंहरनानै जा हायो एसेबाबो जोंनो हरबाय, नङा होमबा? दा बेबायदि समाव जोङो गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों। दा गोजोननाय मोननायाव जों जोंनि माखासे दैदेनगिरिफोरनि जों लोगो हमनो थांनायाव सोरबा बायदिया जागोन दे, नाथाय मा बुस्थुखौ दैथायहरगोन? नाथाय जोङो माखासे दैदेनगिरिफोरनि खाथियाव थांनानै जोंनि माखासे उद्देश्यआनो जाहैबाय सोरबा बिपिएफ सोरबा इउपिपिएल जोंहा बे जोबथेसालिनि सायाव जा बेफोरबायदि साननाय गैया। जिखुनु जाया इउपिपिएलआनो जा सोरबा बिपिएफआनो जा जिखुनु जाया पार्टियानो जा बेहाय बयबो हेफाजाब हरलायनायाव जों आसा खालामदोंमोन, नङा होमबा? बेबायदि समाव जों सोरबा दैदेनगिरिफोरखौ जेब्ला लोगो हमो अब्ला खोथा हरदों जिखुनु जाया बुस्थुखौ सोरबा बायदिया हरगोन। नाथाय जों माखासे सारा नैबेबायदिखौ हरदो आरो उमुगा उमुखौ हरदो। नाथाय जोंनि आखाइफ्राव माखासे दैदेनगिरिफ्रा 30 तारिखखौसो नालाय आरो सानथाम टाइम दंबावो। सानथामनि सिगां दा जोबथेसालियाव थाग्राफ्रा 29 तारिख बा 28 तारिखआव जिखुनु जाया जाग्रा लोंग्रा माल जिखुनु जाया मा बुस्थु हैनो गोसो बेफोरखौ सानसे सिगां बिहरदों। बेबायदि समाव जों माखासे रायजो राजाफोरनि अननाय आरो माखासे इउटुबनि गेजेरजों सोनानै हरनाय बेबायदि माखासे रांजों जोंबो थोजासे जोंबो माने हेफाजाब होनो हानाय बायदि जोंहाबो आखायाव रां गैया। दा जोंबो सिन्था जादोंमोन
रायजो राजाफोरनि अननायावबो जोंबो जथेस्थ' आरो जायफोर पार्टि मोननैनिफ्रायबो जोंनो एसे एसे हरदों नाथाय थोजासे जोंनि माखासे जों हिसाब पत्र खालामनानै जों बेबायदि लामायाव जों गोनो गोथो जाबोदोंमोन। थांनाय बोसोराव जि बिदाइआ गावनिफ्राय पार्सनेलि दैथायहरदोंमोन जोबथेसालियाव बेदर जानाय लोंनाय हरबाल' जाया, गोदान बोसोरनि मुङाव जिखुनु जाया बिथांमोना जुदि हारिनि थाखाय जोबथेसालियाव थादोंबा बिथांमोननो जानाय लोंनायखौ हरबाल' जों जानाय नङा, फारसेनिफ्राय जों बिथांमोननो गाननाय जोमनाय जिखुनु जाया गाननाय जोमनाय बेफोरनि माखासे जों बुस्थुफोरखौ हरफानो हानाय जानांगोन। दा ओरैनो जानाय बेदरल'बा रायजो राजाफोरनि हरनायानो जाबाय जथेस्थ' आग्लायलायबाय। जोंहा बेदर आरो जिखुनु जाया मैगं थाइगंल' जुदि हैनांगौबा बे फैसा रायजो राजाफोर आरो इउटुबाव सोना हरनाय फैसाया जोंना आग्लायलायबायसो। नाथाय बिथांमोननो जों माखासे गाननाय जोमनाय बिथांमोननो माखासे जोङो आरो माखासे केस थाखा एसे बिथांमोना बिहरदों, बिनि थाखायनो जों माखासे हिसाब पत्र खालायलायनाय जों एसे माने सिन्था जाबोदोंमोन। माने एसे जुदि सोरबा दैदेनगिरिफ्रा हरबावोबा मोजां जागोन होननानै। बेबायदि समाव जों जेब्ला बरपेटा बा रङिया मोनसे जि बिदाइ सारा देरहासार इस्लारिनाव फन मारिनानै बिथाङा बुंदों माने होनबा मबाइलाव नुनानै लोगो लोगो जोबथेसालि सिङाव अमा हरनायनि थाखाय देरहासार इस्लारिनि सिगाङाव फन हरदोंमोन। दा जोबथेसालियाव अमा सोनायनि थाखाय पारमिसन गैया। बे अमानि सायाव माने फिननायखौ देरहासार इस्लारिया स्पष्ट जि बिदाइ सारा मा बुंहरखो एसे आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव बुंना होसिगोन। देरहासार इस्लारिया फंनैसो आंनि चेनेलाव बुंनो थाखाय आङो देरहासार इस्लारियानो स्पष्ट बुंना होथोंसै। खुलुमबाय बयनिसिमबो गफुर बियार चेनेल नायगिरिफोरनिसिम गोजोन हामलायनाय जासिहरनाय थाबाय। जोङो जेब्ला बे बाथ्राखौ जोबथेसालिनिफ्राय खौरांखौ मोनो बे समाव जोङो सिन्था खालामलायबाय थादों आरो फननि गेजेरजों जोङो जमा थादलायाखैबाबो जोङो सावरायलायबाय थाबोनाय जादोंमोन जे जोङो माबोरै खालामलांगोन। दा साननानै नायोबा जोङो पाब्लिकफोरखौ सोहैनायनिबो जोङो माखासे सावरायलायनाय जाबाय आरो बिथांमोनाबो बुंहरबाय रायजो राजाफोरखौ लाबोफा आरो बेजों लोगोसे मोसाग्रा मेथाइ खनग्रा बेफोरबायदिबो लाबोफा बेबायदि बुंहरबाय। बेवहाय जोङो गोबां सानदोंमोन आरो ओमफ्राय जोङो मा खालामगोन बेबायदि साननानै जोङो मोनसे अपसन फैदों जोंनावहाय जे जोङो इउटुबावनो रायजो राजाफ्रा हारिखौ अनसायग्राफ्रा जाय जेसेबां हरनो हायो थाइसेबाबो थाइनैबाबो हरथोंसै बेबायदि होननानै जोङो सावरायलायनानै भिडिअबो जोङो बानायनाय जादों। ओमफ्राय जोङो गोबां पाब्लिकनिफ्राय जोङो रेसपन्सबो मोनदों। ओमफ्राय गोबाङानो बेबायदि अनलाइनजोंहाय पे खालामहरनाय दिनैसिमाव जोंनि ओनसोलफोराव रोंजोबा। ओमफ्राय बिथांमोना कल खालामनानै जोंखौ बुंहरदों जोंनियावबो फै आरो दासिमावबो गोबाङानो बुंहरदों जोंनियावबो फै। नाथाय जोङो माखासे फिउचारखौ नायहरनानैबो किसुमान जायगाफोराव जोङो गिदिंनाय जायाखै। खारन नैबे बैसागु फोरबो खुंनाय बेल' नङा, बिनि अनगायैबो जोंहा गोबां खामानि दंबावो। ओमफ्राय बेबायदिनो रायजोफोरनि अननायजों जानाय मानायफ्रा जोंनियाव जानानै फैबाय, बियो क्लियार रायजोफोर। ओमफ्राय बाथ्राया जाहैबाय मा जोङो बिसोरनो जानायल' हैनानै मा बेवहाय जोङो गेदेरमाफोरखौबो जोङो इनभाइटेसन होनाय जादों। इनभाइटेसन होनायजों लोगोसे बिथांमोनाबो फैनायनि खोथाखौ गोजोनदों। बिथांमोनाबो बेयाव फैनानै जोंनि बिर जोहोलावफोरजों लोगो मोनफैनानै खुब गोजोननाय मोनगोन, बिनि बांसिन जोबथेसालियाव थानायफ्रा गोजोननाय मोनगोन। ओमफ्राय बेबायदि साननानै जोङो बिथांमोननि थाखाय माखासे आर'नाइफोरनिफ्राय लानानै जोङो सानबोबाय थादों। ओमफ्राय सानबोबाय थानानै आरो बिथांमोननो गाननाय जोमनाय जोङो होनो हायोबा आरो साबसिन जाबावगौ। ओमफ्राय बिनि उनावहाय जोङो सानबोबाय थानानै जोंना अंकआ मिलायहैया, माने बेबायदि गाननाय जोमनाय हैनांगौबा जोंना अंकआ जाहैला। ओमफ्राय फारसेथिं जोंनिफ्राय बुंनायखिनिखौ जोङो प्लास खालामदेरबाबो माने अंकआनो जोंना मिलायहैया। ओमफ्राय बेबायदि सानबोबाय थानाय समाव जोङो मा खालामबावगोन, दिनाबो गैला नै। ओमफ्राय फारसेथिं गेदेरमाफोरनाव जाबायदि बाथ्राखौ होबोबाय बिथांमोनाबो जोङो बुंनांगोन मोजां रेसपन्सखौनो होदों। माखासे बुस्थुफोरखौ हरनायनि बाथ्राखौ बिथांमोना बुंदों। ओमफ्राय मा हरगोन जोङो बेखौ मिथिया, बुंनोबो हाया। ओमफ्राय बे समावनो जोङो सानबोबाय थानाय समाव लामायावहाय बिदाइ सारा बिथाङाबो खुब हारि अनसायग्रा जोङो मिथिगौ आरो बिथाङा थांनाय बोसोरावबो बिथाङा हरनाय जादों, बेखौ जोङो फोरमायथिनानै होनाय जाखादों।
बे समाव बिथाङा फन हरनानै आंजों सावरायनाय जाबाय जे बिदि प्रग्राम खुंनायखौ आं भिडिअ'आव नुदों ओमफ्राय माब्रै मा दा खुंनायाथ' खुंगोन बेबायदिनो पाब्लिकफोरखौबो सोनायनि माखासे ट्रेनिंफोर लानाय जादों। बे समाव सारा बुंहरबाय आच्छा अमाफोरखौनो मासे सोनोसै नामा बे बाथ्राखौ बुंहरबाय आरो ओमफ्राय आं बुंहरबाय अमानिथ' पारमिसन मोननाय जायाखै सार दाउनि दङ नैबेखौ बुंहरबाय आरो ओमफ्राय आङो बिथांजों क्लियारै दिनैहाय डिसकासन खालामफिनगोन माने फाइनाल आङो बिथांनो खोथाखौ हरनो हानाय जायाखै आरो माने आंबो अन र'डआव दङ खुब आङो मोजां मोनदों बिथांनि बुंहरनायखौ बिथाङा माने हारि अनफावरिखाय हारिनि थाखाय नांबोनायखाय माने खुब गोसो गुदुं आरो बिथांनि मावबोनायखौ आं बाख्नायो दा बुंनानै फोजोबनो हाया आरो जे नुनानैहाय जे बिथाङा खौरां लाहरदों माने आं ओरैबायदि साननानै दङमोन जे सारा थांनाय बोसोराव हरबाय बिनिखायनो बिथांजों आङो देग्लायनि बोसोरावहाय सावरायथ'ला माने गोबां रायजो राजाफोर दं रायजो राजाफोराबो हरनो मोनोबा निश्चय गोजोननायबो मोननो हागौ नैबेखौ साननानै जोङो क'क्राझार फारसे रावना होनाय जादों आरो रावना होनाय लगे लगे जोङो क'क्राझार जिल्लायावबो ओरैबायदि जोङो रेसपन्स मोनदों माने जोङो बे रेसपन्सखौहाय जोङो बुंनानै फोजोबनो हाया एकदमबारे सोरबा दखानदारफोराबो दखानाव लिंहरदों हानायखिनिखौ गावनि हानायखिनिनिफ्राय बिथांमोना हरदों 100बाबो 200बाबो ओमफ्राय बिनिख्रुइ देरसिन आरो माने गैया होननानै जोङो बुंनांगोन आरो दा एग्जाम्पलाव सोरबा थाइसे थाखा आंबो हरदों होनना बुङोबा बियो लाख थाखानि समान खारन बिथाङा होदों आरो बिथाङा बुजिगौ माने बिथांनि गोसोआव साननाय दङ आङो गोबां हरगौमोन नाथाय आंनाबो माखासे प्रब्लेम दङ बेखौ जोङो बुजिलायनानै लानांगोन आरो सोरबाया साननो हागौ जे आङो थाइसेखौ बोरै हरनो खिन्थु थाइसेबाबो बेवहाय जोङो नाजावा होननानै माब्लाबाबो बेखौ साननो नाङा आरो जोङो थाइसेबाबो जोङो बियो प्लास पइन्ट जागोन खारन अंकआनो जोंना थाइसेनिफ्रायसो स्टार्ट जाखायो बेबायदिनो गोबां हरदों ओमफ्राय गोबां बिमाफोरजोंबो जोङो रायलायबोनो मोनदों गोबां बिफाफोरजोंबो जोङो रायलायबोनो मोनदों ओमफ्राय बेवहाय जोङो बुजिनो मोनदों जे हारिनि सायावहाय गोबां माने अनसायनाय दङ जोंनि बर' रायजो राजाया हारिनि सायाव ओरैबायदि अनसायनाय दं माने बेखौ जों बेयाव थांनानै आन्दाज मोनहैबाय आरो गोबां जिल्लाफोराव लिंहरदोंमोन नाथाय जोङो बे जिल्लाफोराव सहैनो हानाय जायाखिसै ओमफ्राय आं दहायनो फार्स्टआव बुंबोदों जे नैबे फोरबोआल' नङा फैबाय थानाय समाव हठात करि माबा मोनसे गोनांथिबो जानो हागौ बिथांमोननि थाखाय जुदि बिथांमोना बुंहरोब्ला बा जोङो बेखौ समावहाय दायथ' लानोबो गोनां जागोन जुदि जोङो हान्थिबायब्ला जोङो दायथ' लानोबो गोनां जागोन खारन बिथांमोनहा जोबथेसालियाव दङ जोबथेसालियाव थायोबा मा गोनांथि जायो मानि गोनांथि बेखौथ' फोरमायाब्लाबो रायजोआनो मिथिखागौ दा नैबेनि थाखायनो माने जोङो माखासे गोबां जायगाफोराव गिदिंनो हायाखै खिन्थु गोबां जायगानिफ्रायबो एकाउन्टआव हरजोबदों एकाउन्टआव गासैबो जिल्लानिफ्राय हरजोबदों बेयाव जायफोरा हरबाय बेखौ जोङो जोंनि गोरबोनिफ्राय साबायखर बावनाया बियो थोजासे नङा माने जोङो ओरैबायदि गोसोआव सानदों जे बुंनानै फोजोबनो हाया आरो माने साबायखर बावब्लाबो जोङो नोंथांमोननो साबायखरखौ थोजासे हरनो हायाखै जोङो बेखौहाय गोसोआवहाय फिल खालामनानै दङ आरो बेनिखायनो रायजोफोर फैबाय थानाय समावहाय बेबायदिनो जोङो खौसे जालांगोन आरो खौसेयैनो जोङो आवगायलांगोन बिथांमोननि थाखाय नांनांगौ जोंहा गोबां दङ बेखौ सिस्टेमेटिक बायदियै जोङो आवगायलांनो सेस्था खालामगोन बिथांमोननि थाखाय जायफ्रा मावनो थाखाय दायथ' लागोन बिथांमोनखौ जोङो सापर्ट खालामगोन स्पेसियेलि जोंनि इउटुबारफोरनिफ्रायबो जों गोबां सापर्ट खालामगोन आरो जेसेबां खस्थ' खालामनांगौ जोङो खालामखागोन दा जोङो साननै सानथामसो जोङो क'क्राझाराव थाहैबाय बेवहाय जोङो गोबां बुजिनो मोनबोबाय जे बयनिबो गोसोआव बिथांमोननि सायाव अननाया दङ आरो बयबो बिथांमोनखौ उदां जाजानायखौ लुबैयो बेनिखायनो फैबाय थानाय समावहाय बिथांमोननि उदां जानायनि लामाया माबायदि बेखौहाय जोङो नागिरनानै जुदि सुलुंफोरखौ जोङो मोनोबा जोङो बे सुलुंजोंनो बर'नो बिथांमोनखौ सेस्था खालामनांगोन
दा आंनि साइडनिफ्राय आं बेखौनो बुङो आरो